আপোনালোকে যে ইয়াতে উপস্থিত হৈছে আপোনালোকে বিজেপি দলক কিহৰ কাৰণে কি উদ্দেশ্যৰে আপোনালোকে বিজেপি দলক সাপোर्ट কৰিছে आदाया मानि थाखाय UPPLखौ सापোर्ट खालामदों आरो मानि थाखाय नैबे समाव बेवहाय जथुमा जादों गिबियावनो खुलुमबाय आदाया सासे BPF हान्जानि सापर्टार हिसाबै नोंथाङा मा थांखिखौ लानानै BPF हान्जाखौ सापर्ट खालामदों आङो नैबे समावहाय दङ जोंहा बेवहाय UPPLनि जे दिनै नमिनेशन गथायनाय बे हाबाफारिनि जथुमा आरो बे जथुमायावहाय आं नैबे समाव दङ आरो बे समावहाय आङो मोनथिनो लुबैगोन जोंनि रायजो राजानिफ्राय जोंनि रायजोनो राजा होननानै जोङो मोनथियो स' रायजोफोरा दिनै बेयावहाय UPPLनि जे नमिनेशन गथायनाय हाबाफारि बेवहाय मानि थाखाय फैदों आरो मानि थाखाय UPPLखौ सापर्ट खालामदों बिनि सायाव आं मोनथिनो लुबैगोन जे आब'आबो नैबे समावहाय दंफैयो जे आब'आ दिनै UPPLखौ सापर्ट खालामदों UPPLखौ मानि थाखाय सापर्ट खालामदों बेखौ मोनथिनो लुबैगोन माने सिगाङाव जों बयबो माने माबाखौनो माने BPFखौनो जों सापर्ट खालामदोंमोन खिन्थु जै दिननिफ्राय सापर्ट खालामदों जों दिनैसिम नायफिनजायाखै बिनि थाखायनो जोङो रागा जोंनानै दिनैहाय UPPL मोनसे जोंहा पार्टी जोंहा गठन खालामनाय जाबाय जै दिननिफ्राय UPPL पार्टी गठन खालामदों है दिननिफ्राय आङो सापर्ट खालामबोदों आरो बे पार्टीया सानसे समाव जों बर'खौ माने गेरेमसा हारि दागोन आरो जाफुंसारगोन बेखौनो आसा खालामनानै जों दिनैसिम दुरबल जायाखै आरो जों दिनैहाय बहाय फैनानै नुफैदों जे बे समावहाय जोंहा जायफोर बिजाथिखौ जोङो फसंदों बिसोर 100% देरहासारगोन होननानै जों मिजिंथियो आरो आब'मोना जे नुबोदों जे गोलाव समनिफ्रायनो BPFआ माने खुंथायखौ खुंबोदोंमोन थेवब्लाबो जोङो मोनथिनो मोनदों जे गोबां सुबुङा दायो BPFनिफ्राय गावस्रानानै UPPLजों फैदों स' बिनि सायाव मा बुंनो सानो बिथांमोनाबो जानो हागौ हयथ' बेबायदिनो माबेबा मोनसे लुबैनायखौ जाफुंसार होनो हायासै BPF पार्टीआ बिनि थाखायनो गावस्रानानै फैदों आरो मोनदांनो हादों जे UPPL पार्टीआ दिनै सरखार खुंनो थांगासिनो दङ बिनि थाखायनो पार्टीनिफ्राय जिखिनि मावथिगिरि बिथांमोना फैदों जानो हागौ आरो नोंथांमोना माने कनफिडेन्स दं नामा जे UPPLआ सरकार दाथारगोन आरो मोनसे गोख्रों सरकार दागोन होननानै नोंथांमोना फोथायनाय दं नामा 100% जोबोद मोजां आङो नैबे समाव मोनथिनो मोनबाय साबायखर मादैमोननिसिम स' आङो बिथांमोननिफ्राय मोनथिनो मोनबाय जे UPPLआ मोनसे गोख्रों हानजा आरो बेयो उथ्रिसारगोन होननानै बिथांमोना 100% कनफिडेन्स लानानै गोसोआव थुलुंगा लानानै बिथांमोना नैबे समावहाय बेवहाय दं आरो गोबां जायगानिफ्राय बेहाय गोबां सुबुङा फैदों आरो रंजाफैनायखौ जोङो नुनो मोन्दों नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ स' नैबे समावहाय आङो दङ भेरगाव सारियालिनि सेराव थानाय जोंनि हारिमुवारि फोथार बे फोथारावहाय नैबे समावहाय नोंथांमोना जि गेदारिं नुदों जि जथुमा नुदों बे जथुमाया जादों BJP दलनि गासैबो सापर्टार एबा थुलुंगागिरि बिथांमोना नैबे समावहाय BJP दलखौ सापर्ट खालामनो थाखाय नैबे समावहाय बिथांमोना जथुम जादों आरो लोगोसे आङो नैबे समावहाय बिथांमोननिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जे बिथांमोना मानि थाखाय बे हानजायावहाय सापर्ट खालामदों मानि थाखाय बेवहाय फैदों बिथांमोना आङो नैबे समावहाय मोनथिनो लুবৈগন ইতিমধ্যে মই জানিবলৈ বিচাৰিম যে আপোনালোকে যে ইয়াতে উপস্থিত হৈছে আপোনালোকে বিজেপি দলক কিহৰ কাৰণে কি উদ্দেশ্যৰে আপোনালোকে বিজেপি দলক সাপোর্ট কৰিছে নমস্কাৰ আমি বিজেপি দলক কিহৰ কাৰণে সাপোর্ট কৰিছোঁ মোদী ডাঙৰীয়াই আমাক বহুত সহায় কৰিছে আমি মোদী ডাঙৰীয়াৰ পৰা বহুত চাউল খাব পাইছোঁ আৰু তেল কৃষিকৰ লোন পাইছোঁ তাৰপিছত উজ্জ্বলা গেছ দিছে আমাৰ কাৰণে মোদী ডাঙৰীয়াই ভাল কাম কৰি আছে সেইকাৰণে মই চবকে কৈছোঁ বিজেপিক ভোট দি মোদী ডাঙৰীয়াক জয়যুক্ত কৰক ভাৰত মাতা কি জয় ভাৰত মাতা কি জয় स' आङो नैबे समावहाय दङ भेरगाव गेलेग्रा फोथाराव भेरगाव हाई स्कुलनि गेलेग्रा फोथाराव आरो नैबे समावहाय नोंथांमोना नुदों बेवहाय जेसेबांखिनि गेदारिं नोंथांमोना नुदों दिनै जादों नमिनेशननि डेट आरो बे नमिनेशन डेटआवहाय नैबेयाव नोंथांमोना नुदों BPF हानजानि जायफोर बिथांमोना सापर्टार बिथांमोना नैबे समावहाय बेवहाय दङ आरो बेवहाय गोबां सुबुंनि गेदारिंखौ नुदों गोबां सुबुंनि जथुमा जादों आरो आङो नैबे समावहाय आङो मोनथिनो लुबैगोन जे जोंहा जायफोर सापर्टारफोर बिथांमोननिफ्राय आङो नैबे समावहाय मोनथिनो लुबैगोन स' आदानिफ्राय आङो मोनथिनो लुबैगोन जे आदाया सासे BPF हानजानि सापर्टार हिसाबै नोंथाङा मा थांखिखौ लानानै BPF हानजाखौ सापर्ट खालामदों BPF हानजाया दिनै बेसेबा गोबावनि समनिफ्रायनो खामानि मावबोगासिनो दं जों मेगनजों नुबोदों बेनिखायनो जोङो
सापर्ट माने 100% सापर्ट दङ आरो खारन खामानि मावबाय थादों बेलेग हान्जा जियानो जाथोंसै मानो होनबा खामानि मावदोंबाबो जेरखम खामानि मावदों जों बेबायदि नुवाखै बेनिखायनो जि दा बर्तमान जि खामानि सोलिगासिनो दङ जिखौ मावबाय थादों जायनि माबाया खामानिया राइट जागासिनो दं बिथांमोननो आं बे हान्जाखौ नुदों बेनि थाखायनो आं बे हान्जानिसिम नोंथांमोना 100% सियर होनना बुंनो हायो नामा जे बे हान्जाया नैबे खेमसेयाव भेरगाव समस्थिनि जानानै देरहागोन होननानै नोंथांमोना 100% कनफिडेन्स दं नामा देरहागोन होननानै बर्तमानसो दोङो बेनिखायनोथ' फैदों साबायखर आदानिसिम बेवहाय गोबां सुबुङा गेदेरनाय जादों आरो आङो दा बयसो मोनथिनाय बायदिब्ला जे बिथांमोना माने कनफिडेन्स दं जे बिथांमोना जे देरहागोन जोंनि बे फैबाय थानाय बिसायख'थियाव बिथांमोना सासे बिजाथि देरहागोन होननानै बिथांमोना गोसोआव थुलुंगा मोन्दों आरो बेखायनो बिथांमोना नैबेयाव फैदों आङो आरोबाव नैबे समाव मोनथिनो लुबैगोन जोंनि UPPLनि सासे सापर्टार आदा बिथांनिफ्राय आं मोनथिनो लुबैगोन जे आदाया मानि थाखाय UPPLखौ सापर्ट खालामदों आरो मानि थाखाय नैबे समाव बेवहाय जथुमा जादों गिबियावनो खुलुमबाय जोङो UPPLखौ मानो सापर्ट खालामदों होनना बुङोबा जोङो मोनथिगौ BPF सरकारा 17 बोसोर खुंबोबाय बे 17 बोसोर खुंबोनायनि गेजेरजों जों जेबो जोंनि उन्नतिनि जा फारसे जा सोलोंथाइ फारसे जा जिखुनु खामानि फारसे जा जोङो जेबो सोलायनाय मोनाखै बेखायनो जोङो गोदान हिसाबै जोङो UPPLखौ सोलायनाय नांगौ हिसाबै जों UPPLजों जों लोब्बा लाखिनानै दिनै UPPLनि गासैबो बे भेरगाव समस्थिनि गासैबो बिजाथि बिथांमोनखौ जों बरायनो फैदों बिथांनि नमिनेसन गथायनायाव जों बाहागो लाफैदों मानो होनोबा जोङो मोनथिगौ BPF दोलोआ बे 17 बोसोर खुंनायनि गेजेरजों जाखिनि खामानि मावबोदों गासैबो फिसा मावदों जों मावाखै ना नाथाय फिसा मावबोदों नाथाय जोंनो जेसेबां नांगौ बिनि जेबो मावनो हायाखै मानो होनबा आं सासे ग्रेजुवेट जानाय मानसि ग्रेजुवेट जानायनि गेजेरजों आं दिनै अरुणाचल बेंगलर बायदियाव खामानि मावनो थांनो गोनां जादों मानो होनबा जों जेबो असुबिदा मोनाखै साख्रि बाख्रि जेबो मोनाखै न'खरनि फारसेथ' जोंहा जेबोआनो गैया जोंहा बिमा बिफा जेबो गैबावासो थेवबो जोङो न'खरनि फारसे दिनै जोंनि गामियाव बुंनो थाङोबा आंनि न'खरा थाइनै दामिनि माइरं जायो थाइनै माइरं दामि जानाय सिस्टेमाव जोंनि न'खरा आइवेन गंसेबो आंनि न'आव मानो बेखौनो आं बुंनो सानोदि बेखायनो जोंनो सोलायनो नांगौ आं बायदिनो गोबां बर' सेंग्राफोर लाइमोनफोर आं अरुणाचलाव लोगो मोन्दों देग्लाय थांनाय बोसोर जुन जुलाइआव अरुणाचलाव जोङो खामानि मावबोदों आर्मिफोरनि गेजेराव जों खामानि मावनो गोनां जादों गासै 1800 बर' सुबुं सेंग्रा लाइमोना जों खामानि मावदों गासिबो मेट्रिक पास जानाय हायार सेकेन्डारि आं लोगो मोन्दों जोबोद दुखु मोन्दों आङो दुखु मोननायनि गेजेरजों 6000 लाइमोना बेयाव बाहागो लानो थांदोंमोन 1800 लानायनि लोगोआव 3200आनो जों फैफिननो गोनां जादों माखासे बर' सेंग्राफोरा जोबोद दुखु मोनना गाबनानै फैनो गोनां जादों बेखायनो जोंनो सोलायनाय नांगौ जोंनो न'खरखौ फसंनो थाखाय जोंनि गोजौ थाखोआव जोंनि रायजोखौ जौगाहोनो थाखाय जोंनो UPPL सरकार नांगौ बे खोथाखौनो बुंनानै आं थाथ'नाय जाबाय UPPLनि जय जाथों साबायखर आदानिसिम आदाया बुंनाय बायदिब्ला माने गोबां इडुकेटेड पार्सन जों लाइमोनफोर बिथांमोना गुबुन गुबुन जायगायाव खामानि मावनानै दङ आरो बिथांमोना जोबोद माने जेंना जेंसियाव माने खामानि मावनांदों स' बेखौ आदानिफ्राय मोनथिनो मोनबाय स' মেম্বাৰ UPPL তেখেতক নিজৰ চিনাকি ল'বৰ কাৰণে মই ডিষ্ট্ৰিক্ট এৰগাঁও ডিষ্ট্ৰিক্ট UPPLৰ ভাইচ প্ৰেচিডেণ্ট नुगासिनो दङ जोंहा UPPL हान्जानि जे नमिनेसन गथायनाय हाबाफारि बेनि रेलिया नैबे समाव सोलिगासिनो दङ आरो बेवहाय दङ जोंहा जोंनि जे केन्डिडेट बिथांमोना नैबे समावहाय जोंहा रेलियाव ओंखारबाय आरो नैबे समाव थांगासिनो दङ नमिनेसन गथायनो स' नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ गोबां सुबुंनि होंगो दोंगो आरो नैबे समावहाय नमिनेसन गथायनो थाखाय UPPL हान्जानिफ्राय नैबे समाव बयबो माने खौसेथि जानानै रेलि खालामनायखौ नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ
नोंथांमोना नैबे समाव नुगासिनो दङ भेरेगाव साब डिभिजननि लांगोनायाव आरो नैबे समावहाय नोंथांमोना नैबे समावहाय नुगासिनो दङ बेवहाय जेसेबांखिनि गेदारिं नुदों बेयो जादों गासैबो नैबेवहाय 100% 99% नैबे समावहाय UPPL नि सापर्टार UPPL खौ थुलुंगा होनो थाखाय नैबे समावहाय गोबां सुबुङा बाहागो लादों